जों दिनै करबुक साब डिभिजन आन्डार जुरिहामपारा रामभद्र बिसिओ जों दिनै भिजिटआव फायखा अरनि लकेल लिडार रक बायते पाब्लिक रक बाय बाक्सा तामनि फायखा होननानिके अर दीर्घदिन धरे लामा गरै ओ जुरिहामपाराव हिंगांगे बरक लामानि अनेक असुबिदा आनोबो सारगा प्राय समयनो जों टाइम माया तिनिबो जों 4टा 5टा मिटिं पाइसा आं तिनि अर एटेन खायफै माने सादं कुतुंमा वाति सिजनके बरक थाङै माया आबनि बागै तिनि जों मा फायखा फाय नायफैखा कुबैनो नरक नुगैमान खाना लामानि अबस्था बाहायजार किन्तु बरक आगि अ लामानो 10,000 बाय पनो बरक समान खलायखा तय सलिंदा मानो हिनि माया अबनि बागै जों जोंनि सरकार तंसानि जों रोनाय सुरो अर सरकारनि खबरियाते अयन अमबो बरकबो मानायने जे दाति दाति जे लामा करि जागा और जागा रोनानि बागै आं भिडिअ बायबो कक सालिका अरन सेक्रेटारि बायबो खुद मालायखा इंगांगे बर बाय सालिका जों फायनाय बसर 2026 बिसिङाव जों अ लामानो रोनानि बागै प्रसेस तो नांगौ किसा 3 हयते 6 मान अ बिसिङाव जे कोनो प्रसेस ना नांगौ इंगे नों जदिनो 6 मान बिसिङाव जों अमनो खलायनानि बागै जों ट्राय खायनाय जों चेष्टा खायनाय 6 इन्टेने 8 मान फनङै मानो जों ट्राय खायनाय रोनानि बागै इंगे अरनि लकेलावनो बनर नुगै मानखाना बरकनि असुबिदा और चाकरी खाने से करे फर्स्ट ऑफ ऑल चाकरी खाने करे जतनो तांगै सानाय मां बल हरि सानाय मुया फाइ सानाय मांसि बते है जागाव लीडर रकबो तुमा बीजेपी इंदी तुमा सीपीएम खायनो और दं सखलाय कलाय थागासिनि करबुक साब डिविजन साओ रुवो हां रिया nya आगिनि दिगो सीपीएम सरकार रखना किन्तु अयना जागा करबुक साब डिविजन रिया अमा क्लियर न साइमानो ताबुक जे सरकार जों फाइमानि उलो जों प्रचुर जों लामा दै कारेन्टनि जों व्यवस्था खालायखा आगामी दिनावबो जों कारेन्टनि बागै जों सालाय दङ फाइट खाय दङ प्रतिति जोंनि करबुक साब डिभिजनाव 16,653 जोंनि फेमिलि दङ अबनो जों कारेन्ट बिल न मुखुब खायनायनि बागै जोंनि प्रसेस चलै दङ बुसकाङो जों अमनो खालायनायनि बागै चेष्टा खालाय दङ जों रतनलाल नाथ जोंनि इलेक्ट्रिक मिनिस्टार बबायबो सालायखा बके 50% रोनानि बागै ब राजी दंगो आंखे पूरा मुकुब खलायनानि बागै करबुक साब डिभिजन अमनि बागै चाइतो दं तमनि बागै इंगाके जों बुबाग्राना आइडियोलॉजी बने चलियो जों हामजागो बुबाग्रानो अबनि बागैनो जों लुकुनो पाब्लिकनो जों बरंनि मानथायनो जों रोनानि बागै चिनि कर्तव्य दंगो अनेक गरीब बोदा 1 लाख कारेन्ट बिल रिमानाय 80,000 बरंनि चेहरा नायने दि बरक द रिमानाय 60,000 70,000 नगले रां खक्से करि माइरम गरै बते बरक दा रिमानाय अबनो लिडार रकबो वानसुंना नांनाय जों ट्राय तो खायमान बले ट्राय खायनानि तमाबा अबनि बागै जों जेबो बाग्रासा बनन खायनाय सिनो 16,653 फेमिलिनो जों बाके कारेन्ट बिल मुकुब खलाय रेमाना अमचिनि प्रयास तंनाय चिनि सरकार तंफुरु अजन सावै आंनारनाय ते बरनि लामा जों दाति दाति न रुनानि बागै जों चेष्टा खायनाय अम जों चिनि जों तिनि जखन विजिट फायका जों सालायका भिडिअ बायबो सालायका चिनि लिडार बाय सालायका चिनि प्रेसिडेन्ट हिन्दी एमएलए हिन्दी ते चिनि सेक्रेटारि रननि बाय सालायका आं अमनि बागै आं एकदम स्पष्ट जे अमनो आं स्पेशली नायनाय अ रामभद्रनि जुरिहामपारानि लामानो असुन सावे आं नारनाय आं ते कयनाय लुकुरंनो नर काहामके तंदि हामेता अनसुदि तमनि हिंगाके चिनि आइडियोलॉजी जों बुबाग्रानो लगिरना नांनाय अ बुबाग्रानो लगिर थानिनो जों लिडार रक पाब्लिक नि बागै जे कारेन्ट बिल हिनि वानसुंमानि आनि फायदानि बागै वानसुगियाबले उमुनि फायदानि बागै वानसुबले जनसाधारणनि बागै जे कायसे कायसे बरक 40,000 नों वानसुने दि निनि नगनि कारेन्ट बिल बुसुक दं वानसुइनाय दि जतनि नगनो कारेन्ट बिल दङ बनो जों बाहायके मुकुब खलायरानानि अमसि चिनि प्रयास चेष्टा चिनि सरकार बुबाग्रानि आइडियोलॉजी चिनि हा चिनि अ जागानि मालिक सोबा आं नों हिनि गसि मानायजार प्रसार सिकरै सरकार फायके मावथुगु थानायनो खोनाब्ले रबर्ट बागान तानजामानि गेसंके लगी खेरलायलिया ए बोले तानजाका पनि तो माने बागै अमनो न वानसुदि असुन सय आं कक नारनाय हामबाय केउसिया मीडिया संग आं खक्समो हामबाय माया फयो जत ब्र फयमे फनाय ताकु खुमाम फजत न आंनि खक्समो हामबाय आखे मान बाये हिंके बरवा चुं सातुं तरमाव बासाये जत बरवा मा माखथुमलाय फेमो हिमके
지니 들거든 버섯 라이 탕하 라마니 바예 40 버섯 까하 인게 마네 파요 पातिले फायो थाउ आरपो बोल आमानि ब ये के आपो सक्सेस खेमिया के चिनि बुबोग्रा फाया चिनि ब पान्डाव नाइकल नाइ चुनम थांयति शर्मा बुं फाये तो केम ब बुंनो चुं आ साये ब उतिहा लामानो चुं मायानन व्यवस्था के जतो इ छोलिं रियमान ब ये बुंनो चुं उचिया माने सायो